लोगोफोर तराबिल मुंनि जों राङापारायावहाय दा दंफैयो आरोना मैयासो 26 जानुवारियावहाय हेमन्त बिश्व शर्मायाहाय बे राङापारा आरो जोंनि जि सनितपुराव थानाय बिश्वनाथाव थानाय जोंनि बर' गामिफोरखौ गहपुरसिमहालागै माने गामि सोसननायनि जि थांखि फोसावदों रायजो राजाफ्राबो जोबोद गोजोननाय मोन्दों जोंबो गोजोननाय मोन्दों खिन्थु जोंहा राङापारायाव दंफैयो नालाय आदैनियाव एसे सोंनोसै आरोना आदै एसे बुंदो आदै बिटिआर जिथु हाबबाय होननानै माने बिटिआराव हाबगोन होननानै मैयासो 26 जानुवारियावहाय माने फोसावदों बर' हिसाबै जोंबो गोजोननाय मोन्दों आदै माबायदि मोन्दों गोजोननाय मोन्दों ने खिन्थु थाबैनो माने जानांगौ मोजाङै सिमाफ्रा जानांगौ मोनसे जौगानाया फैनांगौ बेखौ लुगैदों ने गोजोननाय मोन्दों बिथांमोनाबो माने बिटिआराव माने थाबैनो हाबोब्ला जोंनि बर' समाजा माने एसे जौगानायाव फैगोन आरो गथायसे जों थानो हागोन नङा होमबा माने माबायदि मोन्दों माबायदि गोजोननाय मोन्दों जेन सिमाया माने थाबैनो जाफुंनांगौ मोजाङै मोजां नङा होमबा दा जों बिटिआरनि थाखाय बा बड'लेण्डनि थाखाय गोबां समनिफ्राय गोबां गथ'फोरानो जिउ गोमालांबाय बेखौ हास्था हास्था जों नाजानानै दिनै मोनबाय मोननायजों लोगोसे जों गोजोनदों आरो जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ गहपुर हाबदों होननायखौ जों जोबोद मोजां मोनदों आरो जों सानदोंमोन जे जोंखौ बावबाय नामा नाथाय जोंखौ बावाखै जों मोजां मोनदों आरो बिदिनो लासै लासै जोंनि थासारिखौबो मोजां जालांथों जोंथ' गोबां अलखदाव गोलैना दं अबेबा टाउन सहराव थांनांगौबाबो फरायसालियाव थांनांगौबाबो दंग' दंला बारनांगौ मालाब्ला अबेबा औवानि दालां बायोब्ला गथ'फोरा आनजाद खाथिबाबो थांनो हायालासे फैफिननो गोनां जायो बेबायदियाव गोबां आनजादखौ दावखोनो हायाखै बा उथ्रिनो हायाखै बेनिखायनो बिटिसि एरिया जाबायबा जोंनि नांगौखौ जों मोनबायब्ला लासैनो जाखागोन लासैनो जों लामाबो जाखागोन खोथाजों बुङालासिनो थाबैनो मावफुंनाया गाहाम जाहाथे बिटिआरखौ होबाय बा नोंसोरखौ जोंखौ सोबाय होननानै नायफिनालासिनो गोजाननिफ्राय नाहरबाय थाबा जों गोजोननाय नङा आरो जेरै जोंखौ गोजोनग्लाय होदों बेबायदिनो थासारिखौबो गोजोन होनांगोन सिमाफोरखौ थाबैनो क्लियार खालामना होनांगौ बेखौ लुगैयो आरोना बेखौ लुगैयो आरो दा जोंनि राङापारानि सनितपुरनि आरो गामि हाबनो गोनां जेसेबां बाहागो रायजो राजाफोर दङ दा बिथांमोना सिमाफोरखौ थाबैनो जाफुंनायखौ लुगैदों ना बिदि खालामनांगौ आरो दा आंनि बुंनांगौआ बेनो आंनिफ्राय खुलुमबाय गोजोन्थों बिटिआरावहाय गामि सोसननायनि बाथ्रा माने मैयासो 26 जानुवारियावहाय हेमन्त बिश्व शर्माया फोसावबाय खोथाजोंल' नङा माने थाबैनो मावफुंनायखौ लुबैदों जोंहा सनितपुरनि रायजो राजा बिथांमोना बिथांमोना नै आदैमोना माबायदि मोन्दों बिटिआर हाबनायनि बाथ्राखौ खोनानानै गोजोननाय मोन्दों ना जोंहा बिथांमोना माने गामि बेंगिरि बिथांमोना माबोरै मोन्दों बिटिआर हाबदों होननानै दिनै जिथु फोसावखाबाय मैयानि दिनाव नङा होमबा 26 जानुवारियावहाय मैयाहाय हेमन्त बिश्व शर्माया बिटिआराव गामि सोसननायनि बाथ्रा बुंबाय थाबैनो सोसननायखौ सिमाफोरखौ क्लियार खालामनायखौ लुबैदों नङा होमबा गोजोननायथ' मोन्दों फोसावनायखौ खिन्थु थाबैनो सिमाफ्राबो जानांगौ नङा होमबा दा मा बुङो गोजोननाया माबायदि ডেভেলপ কৰি দিয়া ভিতৰত সোমোৱাটো কেনেকুৱা পাইছে আমাৰতো ভালে আছে ৰাস্তা পদূলিবোৰ ভাল হ'ব লাগে বিটিআৰ সোমাইছে যেতিয়া এতিয়া আমি বিটিআৰটো পালনটো কৰিবই লাগিব आबैमोन मादैमोन दा बिटिआर हाबनायनि बड'लेण्डआव हाबनायनि माबायदि मोन्दों सनितपुरनि रायजो राजा जानानै दे मा बुङो आसा खालामदों ने गोजोननाय मोन्दों थाबैनो सिमाफ्रा जाथों ने दा गेदेर गोलावफ्रा राजखान्थिनिल' बाथ्रा दा बुंथों नङा होमबा थाबैनो हाबनांगौ मोजां मोनसे सोलायनाया फैनांगौ नङा होमबा मादैयालाय मा बुङो एसे बुंबावदो मादैयाबो गोजोननाय दं दा औ जालांथों इयुन जोलैनि थाखाय गथ' गथायनि थाखाय ना दुखु दाहाखौथ' गोबां लाबोबाय रायजो राजाजों लोगोसे बर'फ्रा गोबां सोमावसारबोबाय दा बेखायनो गोजोननायखौ लुगैदों ने थाबैनो दे औ दे आबै दे थेंक इउ आं बेरायफैदोंमोन राङापारा हालामाव 26 जानुवारियाव बिटिआरनि जि फोसावनाय बे बाथ्राखौ लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों
थाबैनो बर' रायजो राजानि जि बिटिआरनि सिमा बेखौ थाब क्लियार जानायखौ सिमाखौ नायनो लुगैथारबाय सनितपुरनि राङापारानि बर' रायजो राजाफ्रा बिटिआरनि सिमाखौ नायनो लुगैथारबाय आरोना तो दिनैनि भिडिअआ बेसेनोसै लोगोफोर बाय बाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जेसे हागौ शेयार खालामना होदो नङा होमबा लोगोफोर बाय बाय बेनो जाबाय बर'नि मोनसे फैलाव फोथार बर'नि ग्रोम ग्रोम गय बारि आबादजों बुंफबनाय गामि बियो ग्रोम ग्रोम जोंनि बर' गामि बर'नि बिखा नङा होमबा तो दिनैनि भिडिअआ बेसेनोसै बाय बाय